खुलुमबाय लोगोफोर आरोबाव आंनि फिथांखि ब्लग चेनेलावहाय आंनि इउटुबार लोगोआरि नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। लोगोफोर आङो जोबोद दुखु मोनदों, मानो होनोब्ला जोंनिनो बर' हारिफोरजों गोरोबनानै थाग्रा, मेलायनानै थाग्रा सासे बिनानाव संगिनि जिउआ दिनैहाय अबथिरा जोबनानै थांबाय। जोङो बेखौहाय इउटुबार साफ्रोमबो मिथिखागौ, मानो होनब्ला बियो जोंनि बर' हारिनि इउटुबार्सफोरजोंहाय मिलि जुलि रंजा बाजा लोगो जानानै थायोमोन आरो जेरावखिया थाङा जोंनि बर' हारिनि इउटुबार्सफ्रा बेखौहाय लाफानानै थानायखौहाय जों नुनो मोनदोंमोन। नाथाय मा खारनै मानो बे आइजोखौहाय, बे देरफुनाय लाइमोन सिख्लाखौहाय सोर दुथां आखुनि मानसिया मा खालामखो जोङो बेखौ मिथिया। खोनानाय बायदिब्ला जोङो सुइसाइड जादों होननानै बुंदों, नाथाय आंनि नुनायावहाय नैबे देरफुनाय लाइमोन संगि मट' ब्लग संगि सिस्टारा सुइसाइड जाथावना नङामोन होननानैहाय आं सानो। आरोबाव जोङो मोनसे भिडिअखौहाय नायनानै मोनो दे बिनिनो क्ल'स फ्रेन्ड, बिनि असे लोगो जियारानि बर', जायखौ संगिया बेखौहाय दिदि होननानै बुङोमोन, बिब' लिङोमोन। नैबेनि भिडिअखौहाय जों नायनानै जोङो साननो हायो जे दिनै संगि सिस्टारा सुइसाइड जायाखै। मानो होनोब्ला दिनै जियारानि बर'आ गावनि भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायदों माखासे रावफोरखौहाय। नोंसोरो भिडिअखौहाय ससे खोनासंनानै लाब्लानो जाबाय, आं भिडिअखौहाय एसे हगारनानै होनाय जासिगोन। बाथ्रा खोन्थालांनि आं दाख्लैनो हराव थैदोंनो, आंबो दहायसो फुङाव एसे मिथिदों, आंनि हिमांसुआ खोन्थादों। आं नंगौना नङा जादों आरोना, आं सिखाराखैनोमोन। जेब्ला सिखाराखै आङो अब्लानो फन खालामदों। ओमफ्राय आं उनाव इसानि न'नि मानसिनि नाम्बारखौ लाना फन खालामबाय, अब्ला नंगौ होनना बुंबाय। ओमफ्राय फट' हरबाय आंनो। फट' हरनायावहाय माने फट'खौ हरनानै नायबाय आरोना आं, खिन्थु पस्टमर्टेम खालामखानाय आरोना। बिसोरो होनदों न'नि मानसिफ्रा गावसोर थाङिनि सिगांनो पस्टमर्टेम खालामदोंनो, गावसोर थाङिनि सिगांनो पस्टमर्टेम खालामना दोनदोंनो, माने सुइसाइड जाबाय होननानै। ओमफ्राय सुइसाइड जादोंबा बेवहाय आसुगुरनि सिन आरो बेफोराव गोरनाफ्राव आरो खिथुनखैजाय माने खर'आनो माने बुनायनो लिबु लिबुनो। सुइसाइड जादोंबाथ' अनलि गोदोनायावल'सो आघात मोननांगौ ना, उनखैजाय आरो बेफोराव आसुगुरनि दागो आरो बुनायनि गोरनायावहायबो बुनायनि सिन बिदि दंनो। बेखौ सुइसाइड होननानै सानाखै आरोना, मार्दार केस बेफोरबायदियानो, जेनेबा बुलायनानै अबेबा बुनानै अबेबा दो थाबाय खोमा। ओमफ्राय बेफोरबायदिनो आलायना दोनबाय खोमा, फासि बिदि होनना बुंदों आरोना। न'नि मानसिफ्राबो सन्देह सानदों आरोना, नंगौना नङा बिदि होननानै। ओमफ्राय दा इनि बयफ्रेन्डआ जेलाव दं होनना बुंदों आरोना। इनि बयफ्रेन्डनि बागै आंबो सिगांनो बुंबाय थाखायोमोन आरोना। इयो आंबो गुवाहाटियावनो थायो नालाय, ओमफ्राय इयो होनदों आं नोंजोंसो थाहैसै, जियाबा आं नोंजोंसो थाहैसै, होमबासो आं मोजां जासिगोन होननानै। ओमफ्राय आंनोथ' मा होनो बेखौ बाइक स्टान्ट सोलोंनो थांनि सानैजों हायद्राबादाव होननानै सानैजों रायलायलायबायमोन दाख्लैबो। ओमफ्राय आं बेमार जाबाबो आं खबर लाबाय थादोंमोन इयो। ओमफ्राय एथ' दिन थाबाय थानाय नालाय बोरैबा गुलि गुलिनो, आरो रुमावबो आंनाव फैयोमोन नालाय इयो, ओंखायनो बोरैबा मोनदों आरोना। माने बिसासखौनो खालामाखै आरोना बेखौ गैया होननानै। आरो इनि फट' भिडिअ नायबानो माने गोसोखौ बोरैबा नांबाय थायो आरोना। माबायदि अनना खानानो नायबानो बोरैबा मोनो, रुमावहायनो थानो सुखुवाखै आङो एकदमबारे। सिस्टार जियारानि बर', नोंनि बे ससे भिडिअ हगारनानै होनायनि थाखाय आंखौ गाज्रि दामोन। मानो होनोब्ला नोंनि बे भिडिअनि गेजेरजोंनो जोङो मिथिनो मोनदों संगि सिस्टारा गाव हारसिंनो सुइसाइड जायाखै। मानो होनोब्ला बिहा माखासे जखम मोननाय दङ, आघात मोननाय दङ, खर'आव बुनाय दङ, माखासे आसुगुरनि खायजेतनाय दङ होननानैहाय नोङो बुंदों। बेनिखायनो आङो बे भिडिअखौहाय माखासे पाब्लिसिटि खालामनानैहाय होनो होननानै साननानै बे ससे भिडिअखौहाय हगारनानै होनाय जाबाय। लोगोफोर, आं सिस्टार जियारानि बर'नि भिडिअखौ नायनानैनो सानखादोंमोन नैबे सिस्टार संगि मट' ब्लगआ गाव हारसिंनो सुइसाइड खालामथावना नङा होननानै। फैयै फैयै दिनै जोङो नुनो मोनबाय मोनसे फेसबुक पेजनि भिडिअआवहाय बिनि मोदोमावहाय गोबांथार जोखोम दङ। बेखौहाय गोदोनायाव हासे हानानै आरोबाव बिखाथिं हाखावलाङा सुथेलायनायखौहाय जों नुनो मोनदों। स' लोगोफोर, इसेबां दुथां आखुनि मानसिखौहाय बेफोरबायदि संसाराव थांनानै थानायनि अधिकार गैया होननानैसो आं सानो। लोगोफोर, नोंसोरबो गाव गावनि इसोरनियाव आर'ज खालामदो जेन' बेनि आत्माया सान्थि मोननाय बायदि, आरो नैबे सासे कालप्रिट दुथां आखुनि जुनाद आखुनि मानसिखौहाय थाबैनो हमनो हानाय बायदि आरो फासि अर्डार जानाय बायदि। इसलिए दोस्तों, मेरे तरफ से संगी के मामी दादी को एक मैसेज देना चाहते हूँ। ऐसे वाला मुजरिम को छोड़ना नहीं चाहिए। अभी अगर उसको छोड़ेगा तो फिर से दूसरों
आदमी को भी दूसरों को भी आने वाला समय में ऐसा काम कर सकता है और किसी और को मर्डर कर सकता है। इसलिए कभी भी उसको छोड़ना नहीं चाहिए। जल्द से जल्द फांसी में उसको दे सके उसका ज़रूर अंजाम लेना ज़रूरी है। शुक्रिया दोस्तों वीडियो देखने के लिए। बेखौहाय माब्लाबाबो हगारनो नाङा। बेखौहाय आयेननि साजा होनायानो मोजां। आरो आंनि इउटुबार्स लोगोफोर, आङो नोंसोरनि भिडिअखौ बयनिबो भिडिअखौहाय आङो नायो। साफ्रोमबो इउटुबार्सफोरनि भिडिअखौ नायो आङो। गासैखौबो आङो नेग्लेक्ट खालामा आरो रावनिबो इउटुबखौहाय आङो मिस खालामा। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, नोंसोरबो जोंनि बर' हारिनि इउटुबार्सफोरखौहाय नोंसोरो सापर्ट खालाम, जाहाथे गावनि हारियावहाय आरोबाव बेबायदिनो इउटुबार्सफोरनि गेजेरावबो गोबांथार नाम खामायनानैहाय जौगालांनो हानाय आरो हारिनि गेजेरावहाय डेभेलप जालांनो हानाय। आजिखालि मानो होनोब्ला जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बा अनलाइननि गेजेरजोंबो जोङो गाव गावनि नांगौफोरखौहाय बानायनानै लानो हासै। बेनिखायनो नोंसोरो मेगन साज्लायनो नाङा, गावजों गाव मालाबाबो नेग्लेक्ट दा खालामज्लाय। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंसोरो इउटुबखौहाय नायनानैहाय नोंसोरो साबस्क्राइब होज्लायब्लानो जाबाय। जोङो जाहाथे उननि समफोरावहाय जौगालांनो हानाय बायदि। मानो होनोब्ला इउटुबार साफ्रोमनोबो पाब्लिकनि मदद नांगौ, नङाब्ला जोङो इउटुबखौहाय खुलिनो हानाय नङा आरो जोङो माब्लाबाबो दावगालांनो हानाय नङा। आरो जायफ्रा बाइक राइडार्सफोर, नोंथांमोना बि केयारफुल, जाहाथे नोंसिनि नोजोरावबो गुबुन गाज्रि आखुनि दुथां मानसिफोरनि नोजोरा गोग्लैया। मोजाङै मोजां नोंसोरबो सोलिलांबाय था आरो मोजाङै मोजां नोंसोरबो ट्रिपआवहाय थां आरो बेरायनाय समफ्रावहाय नोंसोरो गावखौनो एसे बि केयारफुल खालाम, जाहाथे बेफोरबायदि जाथाया जायै बायदि। लोगोफोर, आङो बे भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। भिडिअखौहाय नायनायनि थाखाय गोजोन्थों। जय बर' हारिनि।